खुलुमबाय आं गोविन्द बसुमतारी एनडिएफबि संगठननि गोबां बोसोर जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो लास्ट पार्ट बोसोरसे आं आफादगिरि हिसाबै खामानि एनडिएफबि जोनोमनि सिगाङावनो आं सासे फोरोंगिरिमोन आसलते आंनि जोनोमा दानि जे फुराबारि होनना बुङो फुराबारि गामियाव जादोंमोन आंबो खोब बारा मिथिया आइ आफा बुंदों कारण जोंहा परियाला बहुत जायगा शिफ्टिं खालामबाय थादों खारथिंबाय थादों दाबसे जायगायाव थायाखै थाङै थुङै 1964 जे भैरबकुन्द' थांदों बिनिफ्रायसो दासिमहालागै भैरबकुन्द' थांबाय थायो बिनि सिगां खिन्थु उदालगुरिनि गोबां जायगायाव बहाबा बोसोरनै बहाबा बोसोरथाम बिदि थायै थायै शिफ्टिं खालामबाय थादों जियानो दा जादों बिनि गेजेरजोंनो आं एलपि स्कुलखौ 2 नम्बर बान्दारगुरि एलपि स्कुलाव फरायदोंमोन बेनिफ्राय एलपि स्कुल पास खालामखांनानै एमइ स्कुल सनायगावआव दानि जिथु एमइ स्कुल दं बेहाय फरायदोंमोन जों फरायनाय समाव क्लास 4 निफ्राय एमइ स्कुल जायोमोन क्लास 4, 5, 6 बोसोरथाम आरो बोसोरथाम गाहाम सनायगाव एमइ स्कुलाव फरायदोंमोन बे समाव सनायगाव एमइ स्कुला गोदान जों एडमिसन लाबा सेकेन्ड इयारल' जादों थारमाने फार्स्ट जों एडमिसन लानायनि सिगां बोसोरावसो बे स्कुलखौ एस्टाब्लिश खालामनाय जादों ओमफ्राय 1969 आव आं 6 पास जादोंमोन बेनिफ्राय 70 आव हरिसिङा हाइ स्कुलाव आं एडमिसन लायो बेयाव क्लास 7, 8, 9, 10 बोसोरब्रै फरायो आरो बोसोरब्रै फरायखांनायनि उनाव 1974 आव मेट्रिक पास जायो मेट्रिक पास जाखांनानै आं गुवाहाटि कटन कलेज एडमिसन लाहैदोंमोन खिन्थु न'खरनि फाइनान्सियेल माबानि थाखाय असुबिदानि थाखाय जास्ट फार्स्ट इयार कमप्लिट खालामनानै सेकेन्ड इयार थांफिननो हायाखिसै आरो बिदिनिफ्राय न'आव 2 बोसोर 1 बोसोर जिरायना थादों आरो 1976 आव बिश्वनाथ कलेजाव आं एडमिसन लादों बेवहाय आसलते नर्थ बेंक बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशन होननाय मोनसे संगठननि अफिसाव पार्ट टाइम क्लार्क हिसाबै खामानि मावदोंमोन आरो बेयाव खामानि मावनानैनो कलेजावबो सप्तासे सानसे गाहाम बिदि एटेन्ड खालामनानै फरायदोंमोन आरो बिदिनो 76 निफ्राय 81 हालागै आं 4 बोसोर 5 बोसोर बेहाय दंमोन आरो बेनिफ्राय ग्रेजुवेसन लादों ग्रेजुवेसन लाखांनानै आं जास्ट उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलाव फोरोंगिरि हिसाबै जइन खालामदोंमोन 1981 नि 25 फेब्रुवारियाव बेयाव जइन खालामदों आरो बेहाय फोरोंगिरि हिसाबै आं 81 निफ्राय 88 हालागै दंमोन आसलते 87 हालागै आं दंमोन 87 आं क'क्राझाराव बिएड फरायनो थाखाय डेपुटेसन थांदोंमोन आरो बोसोरसे फरायनायनि उनाव 1988 नि जुलाइ 12 तारिख खालि एरेस्ट जायो बेखौ बिएसएफ संगठनजों जड़ित होननानै आंखौ एरेस्ट खालामदोंमोन जिहेतु आं 1986 नि 3 अक्ट'बराव जि बर' सेक्रेटारि फोर्स बा दानि एनडिएफबि गायसनदोंमोन गायसननाय समनिफ्रायनो बे संगठनजों जड़ित दंमोन ओरैनो स्कुलाव टिचार हिसाबै थानाय समाव सानाव क्लास खालामो मोनाफ्राव गामि गामि थानो मिटिं खालामो बिदि खालामदों ओमफ्राय 1988 नि जुन मासाव बे आफादनिनो हम सेक्रेटारि बै समनि हम सेक्रेटारि बिथाङाबो उदालगुरि गार्लस हायार सेकेन्डारिनि फोरोंगिरिमोन साइन्स टिचार हेक्टर मोसाहारि बिथांखौ एरेस्ट खालामो जुन मासाव आरो बिथांखौ एरेस्ट खालामनानै बिथांनि स्टेटमेन्टनिफ्राय आंनि नामखौ ओंखारनायाव थिग मास मोनसेनि उनाव जुलाइ मासाव आंखौ एरेस्ट खालामो एरेस्ट खालामनानै 5 मास आं जेलाव दंमोन 5 मासनि उनाव ओंखारबोफिननानै फ्राय बोसोरसे आं ओरैनो दंमोन ओमफ्राय 1990 आव जेथिया माबाया बर' सेक्युरिटि फर्सआ मोनसे फुल टाइम खामानि मावो अब्ला आंबो ओंखारलांनाय फुल टाइम खामानि मावहैयो आरो बिदिनो बे संगठननि सिगांखिनि समाव आं जास्ट टिचार हिसाबैनो खामानि मावदोंमोन 81 निफ्राय 87 हालागै प्राय 7 बोसोर 8 बोसोरानो जादों एरेस्ट जानाय हालागै 8 बोसोर आं टिचार हिसाबै मावदों आरो बे टिचार हिसाबै मावनाय समाव आं बिबिसि दानि जिथु बिबिसि बर' बाप्टिस्ट कनभेन्सन बै समाव मंगलदै बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशन होनना बुङो बिनि जि इउथ विं
बे इउथ विंआ मोनसे मेगाजिन दिहुनोमोन असमिया रावाव ख्रिस्टीय उद्योग होननाय बिनि एडिटर हिसाबै 1984 निफ्राय 88 हालागै दंबाय थायोमोन आरो बेबायदि एडिटर हिसाबै खामानि मावदों ओमफ्राय बे चार्च एक्टिभिटिसआव आं जड़ित दं टिचारबो चार्च एक्टिभिटिसनिफ्राय 86 निफ्रायसो लासैनो बे माबायाव जास्ट मा होनो पल सिकिउरिटि फर्सआव जइन खालामनानै लासैनो चार्च एक्टिभिटिसनिफ्राय गोजान जालांनानै बे आर्म स्ट्रागलाव इनभल्भ जायो दा बेवहाय बहुतानो बुंनो सानो मानो आर्म स्ट्रागलाव हाबखो मानो आर्म स्ट्रागल खालामखो बहुतानो आंखौ लोगो मोननाय सिगांनिफ्राय मिथिनाय मानसिफ्रा बुङोमोन नों रं प्लेस नों रं प्लेसआव हाबबाय होननानै बुंबाय थायो बर' सिकिउरिटि फर्सआव थांनाया रं प्लेसआव खिन्थु मानसिया रावबो गोसो जानानै आर्मस हमनो लुगैया हमनो लुगैया बा धेमालि हिसाबै लुगैया एडभेन्सार हिसाबै लुगैया खिन्थु बै समनि जिथु सिटुवेसन बे सिटुवेसनखौ नायबा जों बेखौ नुहुरोमोन जे बर'फ्रा आर्मस हमाबानो उपाय गैया 1974 नि जिथु रमान स्क्रिप्ट मुभमेन्ट आरो 1986 निफ्राय आबसुनि जि मुभमेन्ट बे मोननै मुभमेन्टआव भारत सरकारनि जिफोर केरेक्टारिस्टिक्स बेफोर स्पष्ट ओंखारदों जे 74 नि जिथु रमान स्क्रिप्ट नागिरनानै सोमावसारनाय बर'फोरनि बे टटेलि डेम'क्रेटिक मुभमेन्टमोन खिन्थु बे डेम'क्रेटिक मुभमेन्टखौ दिनै भारत सरकारा डेम'क्रेटिकेलि थारमाने सावरायलायनायनि गेजेरजों समाधान खालामनो नागारै CRP असम पुलिस बाहायनानै गामि गामि हाबग्लुंनानै बुग्लुंलाबायनानै रेड खालामलाजोबनानै फुरा क्रास खालामनाय जादों बेवहाय जों नुदों जे भारत सरकारनि जिथु माबा केरेक्टार गावखौनो गणतान्त्रिक देश होनना बुङो गान्धीबादनि देश होनना बुङो नन भायलेन्टनि देश होनना बुङो खिन्थु समस्याफोरखौ समाधान खालामनायाव गणतान्त्रिक राहाफोरखौ बाहायालासिनो आर्मसजों दबथायबायनायखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोमावसारनाय सिगां समावथ' बे टटेलि डेम'क्रेटिक आन्दलन खिन्थु बेखौबो लास्टआव बिथांमोना पुलिस बाहायनाय आर्मि बाहायनाय CRP बाहायनानै गामि रेड खालामनाय बुग्लुंनाय थाखा फैसा लुटपाट खालामनाय आइजो रेप खालामनाय बायदि गासै घटनाफोरखौ खालामजोब्बाय आरो बेफोर गासैबो एग्जाम्पल नुनानै जों साननो गोनां जादों जे भारत सरकारा जिहेतु गणतन्त्रनि रावखौ बुजिया बिथांमोना आर्मसनि रावखौसो बुजियो बेनिखायनो जे रावखौ बाहायोब्ला सरकारा बुजियो बे रावजोंनो जोंबो नांनानै जोंनि मोन्थाइखौ आदाय खालामनांगोन होननानै बै समनि बर' सेंग्राफ्रा बर' जोहोलावफ्रा सिन्था खालामनानै सिद्धान्त लानानै बे बर' सिकिउरिटि फर्स बे संगठनखौ दादोंमोन दाजेननाय समावथ' बे जास्ट 30-40 जनसोल' गथ'फोर दंमोन आरो बेजोंनो जों स्टार्ट खालामबाय बेनिखायनो आर्म स्ट्रागला बर'फोरनि गेजेराव बे सार्कामस्टेन्सेसनि नारसिननाय सिटुवेसननि बारहावानि जिथु नारसिननाय बे नारसिननायावसो जोनोम जादों नङाबा रावबो गावनि गोसो जानाय गोसो मथे मोजां मोननानै बा लुगैनानै बा जास्ट ओरैनो खेला गेलेनाय बायदि साननानै बेखौ दायाखै बै समनि बारहावाया जिबायदि नारसिनदोंमोन सिटुवेसना जिबायदि दोनदोंमोन बेबायदिनो संगठन दानाय संगठननि गेजेरजों आर्म स्ट्रागल स्टार्ट खालामो आरो बेबायदिनो जों बर'फोरनि जिथु मोन्थाइ जारिमिनारि मोन्थाइ राजखान्थियारि मोन्थाइ बे मोन्थाइखौ मोननो थाखाय जों आर्म स्ट्रागलनि गेजेरजों खामानि 1986 निफ्राय थारमाने दाजेननाय समनिफ्राय संगठना आंखौ जास्ट फरेन सेक्रेटारि एक्सटार्नेल एफेयार्स सेक्रेटारि हिसाबै दायित्व होदोंमोन आरो बे पस्टआव थानानै आं 1994 हालागै मावदों बे समाव जोंनि जेनेरेल सेक्रेटारिया अरखां दाबखा ब्रह्म होननाय दंमोन अमानेन्द्र ब्रह्म एक्सुवेल नामा बिथाङा नोरजिया जानाय जोंहा बर'फोर एसे क्लेश जालायनायाव बुजाफानो गोनां जादों बिथाङा बे बुजानायाव एसे नोरजिया जानानै ट्रिटमेन्ट गोबां बोसोर ट्रिटमेन्ट लानानै दा अबयस्से हामबाय खिन्थु बे नोरजिया देहाथाय बिथांखौ जुदि जेनेरेल सेक्रेटारि कुनु दिन आफादाव ओंखारनो हायाखैमोन बिथाङा थेवबो 1994 हालागै बिथांखौ जेनेरेल सेक्रेटारि दायित्व दोननानै खामानिखौ मावबाय थादों ओमफ्राय 1994 नि डिसेम्बराव जोंहा मोनसे जेनेरेल एसेम्बलि जादोंमोन आरो बे जेनेरेल एसेम्बलियाव जों नामखौबो सोलायो बर' सिकिउरिटि फर्सनि जायगायाव जों
नेशनल डेमोक्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्ड बेखौ नामखौ दोनो आरो बेवहायनो सिगांनि जा जेनेरेल सेक्रेटारि बिथांखौ बिदाय होनानै जिहेतु बिथाङा खामानि मावनो हाले देहायाव मोजां मोनला बिथांखौ बिदाय होनानै आंखौ जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दायित्व होनानै जों खामानि मावो बिदिनो जों 1994निफ्राय 2019 हालागै आं जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै खामानि मावदों आरो बे गोबां सोमावसारनायनि समाव बेखौ 95-96 हालागै आं बर' गामिफ्रावनो थाखोमानाय खामानि मावदों गोजानाव थायो सम भुटान केम्पआव थाङो बेनिफ्राय बाखि समाव गामि एरियायाव फैना थायो ओमफ्राय 95निफ्रायसो आर्मि बा पुलिसनि मुभमेन्टआ बारा माबा जानायखाय स्ट्रिक्ट जानायखाय बे समाव भुटानाव खारना थाहैनो गोनां जायो भुटाननि केम्पआव थांनाय खामानिखौ मावदों बेनिफ्राय 1999निफ्राय 2002 हालागै बोसोरथाम नेपालाव थाखोमाहैदों आरो थानो खामानि मावो बेखै किसुमान बुकलेट हारि प्रिन्ट खालामनाय माबानाय हारिनाय जोंनि लकेलावथ' प्रिन्ट खालामनो हालिया जोंनि कनस्टिटिउसन मेनिफेस्ट' आरो गुबुन बिदि प्रिन्टिंनि थाखाय बेयाव थाहैनो गोनां जादों आरो 3 बोसोर थाहैदों बे गोबां माबानाय समाव जोंहा गोबां खहाबो जाबाय बेखाय जोंनि गोबां एक्टिभ आरो सिनियर मेम्बारखौ जों खोमाजानो गोनां जादों 1988आव जोंनि फार्स्ट पार्टिया जायो बम्बरगोरा ओमफ्राय 90आव जा सेकेन्ड पार्टिया जायो बेयाव आर्मि बे आसाम पुलिसजों एनकाउन्टाराव थैनाय जायो जोंनि आर्मि चिफ सासे बिदिनो जोंहा गोबां खहा जायो दा जियानो जाथों थेवबो जों खामानि नांनायखौ गाराखै आरो गोबां बिदिनो नांबाय थानानै 2002आव आं सेकेन्ड टाइम एरेस्ट जायो बेखे डिमापुरनिफ्राय ट्रेनजों माबाजों माबायाव सिलिगुरियालागै ओंखारबाय थांबाय थानायावनो रङियाव आंखौ एरेस्ट खालामो बेनिफ्राय 2 बोसोरनिफ्राय आं जेलाव दंमोन बेनिफ्राय 2004नि डिसेम्बरसोआव आं जेलनिफ्राय ओंखारो नाथाय बे एखे बोसोरनिनो अक्ट'बर मासाव 4 अक्ट'बर खालि थारमाने 2004नि 4 अक्ट'बर खालि जोंनि आफादगिरिया इउनिलेटारेल सिजफायार डिक्लेयार खालामदोंमोन जोंनिफ्राय सिजफायार खालामनाय जाबाय सरकारजों होननानै बे डिक्लेयार खालामदों आरो बेखौ 6 मासनि थाखाय खालामदोंमोन बेनिफ्राय 6 मासाव सरकारजों जेबो जगाजग खालामलायनो खाबु मोनाखिसै बेनिफ्राय आरो 3 मान्थस एक्सटेनसन खालामबावो माबाखौ इउनिलेटारेल सिजफायारखौ आरो 3 मान्थस जितु एक्सटेनसन खालामो बे समाव आं ग्रोब जेलनिफ्राय ओंखारनानै थानायखाय सरकारजों जोंनि जितु इउनिलेटारेल सिजफायार बेखौ सरकारजों माबोरैहाय बायलेटारेल सिजफायार खालामनो हागोन बेनि थाखायनो आं भारत सरकारनि बै समनि आइबि जइन्ट डाइरेक्टर आर.एन. रावि बिथांजों लोगो हमनानै सावरायदों आरो बेखौ जों उदालगुरियाव सावरायदों उदालगुरियाव बिथाङा सेक्रेटारि फैदोंमोन आरो बेनिफ्रायनो जोंनि टप प्रसेस बै सिजफायारखौ बोरैहाय बायलेटारेल खालामो बिनि गोबां जायगायाव सावरायनानै जों 2005नि 25 मेआव बेखौ बायलेटारेल सिजफायार डिक्लेयार खालामनो हानाय जायो बेनिफ्राय सिजफायारखौ खालामबाय दानिया सावरायनांसिगौ जिहेतु सिजफायार खालामनाय ओरैनो थानो होन्नाथ' सिजफायार खालामाखै जों सावरायनानै जोंनि दाबिखौ आदाय खालामनो होन्नासो सिजफायार खालामदों बेनिखायनो सिजफायार खालामखांनायनि उनाव जों जेथिया सरकारजों लोगो हमो सरकार बुंदोंमोन जे जोंनो मेम'रेन्डाम होदो मानि सायाव सावरायगोन बेफोरखौ रिटेन हिसाबै होदो जों बेखौ लानानै बै समनि आफादगिरिजों जोंहा गोबां बितर्क जायो जे बिथाङा बुङो होनाङा जों बुङो होनांगौ आरो गभर्नमेन्टनि माबाया प्रसेसा बेनो जे जों आन्दलन खालामबायबा सरकारजों सिजफायार खालामबाय बा मानि सायाव मा दाबि खालामदों बेखौ जों सरकारनो रिटेन होनांगोन बेनि सायावसो सरकार मा उनाव थाङै अबयस्से जों मेम'रेन्डामखौ बानायबाय आफादगिरियाबो मानिनानै मेम'रेन्डामाव जों 2008आव होजेनो दा बोसोरथाम ओरैनो लस जायो 2005निफ्राय 2008 हालागै फुरा बोसोरथाम जोंहा ओरैनो लस जायो माथ्र' 2005नि 1 मे खालि जों मेम'रेन्डाम फार्स्ट माबाखौ होयो आरो बे मेम'रेन्डामाव जों आसलथे माबाखौ होदोंमोन जे जोंनि जिथु डिमान्ड 1 नम्बर माबायानो जाबाय स्वाधीन बर'लेण्ड होनांगौ होननाय 1 नम्बर दाबिया दा बेखौ जेथिया होयो अब्ला सरकारनिफ्राय मोनसे अबजेक्सन फैबाय
जे सादेन बरलेण्डनि सायावथ' जों सावरायनो हानाय नङा कारण बे इन्डियान कनस्टिटिउसननि बाहेराव आरो भारत सरकारा इन्डियान कनस्टिटिउसननि बाहेराव थानाय दाबिखौ कुनुदिन सावराया आरो बे बरलेण्ड सादेन बरलेण्डखौ नांगौ नोंसोर जुद्ध नां भारतखौ फेजेनला खिन्थु सावरायनानै जाया दा बेखौ लाना आरो जोंनि आफादगिरिजों एसे बितर्क जाबावलायबाय बिथांमोना जि होबाय बिनि सायाव सावरायनांगौ सरकारा सावराया बेथ' सिसफायार ब्रेक खालामनायनि बाथ्रा फैफिनबाय खिन्थु जों इतिमध्य 3 बोसोर बर' रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै इतिमध्य मिटिं खालामबाय जे जों सावरायनो फैदों सावरायनायनि बर'नि जेंनाखौ जों मा खालामगोन बोस्रांगोन बिदि होननानै जों सरकार भारत सरकारजों सावरायनो होननानै फैदों बे बाथ्राखौ पाब्लिकनो बुंबाय दा 3 बोसोर बिदि बुंनायनि उनाव जुदि सावरायालासिनो खारफिननो गोनां जायो सिसफायार ब्रेक जायोब्ला बे जोंनि थाखाय बारा मोजां जानाय नङा बेनिखायनो जों गोबां खोथा सिन्था खालामलायनाय बेखौ जोंनि लेन्डआव जोंनि हादोराव जेसेबांखिनि लिडार दं जों गासैबो बे जिथु मेमोरेन्डाम बेखौ किसु एमेन्डमेन्ट खालामनानै होनायनि बाथ्राखौ थि खालामबाय रन्जन दैमारि खिन्थु आं एमेन्डमेन्ट खालामनायाव गैया होननानै बिथाङा सिसफायार ब्रेक खालामनानै थांफिनबाय आरो जों एमेन्डमेन्ट खालामनानै होबाय आरो होनानैनो 2009 सेप्टेम्बरनिफ्राय फार्स्ट डिसकासना स्टार्ट जायो जितु जों फार्स्ट डिसकासन खालामोब्ला सरकारनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादोंमोन जे बर'फ्रा दाखालि बावैसो सुक्ति खालामनानै 2003 आवसो सुक्ति खालामनानै बिटिसि मोनबाय बिटिसि मोननाय लोगो लोगो गासै बर'नि संगठनफोरनि दैदेनगिरि बर'नि रायजो राजाफोरानो सेटिसफाइड आरो आलादा बर' रायजो नांलिया होननानै बिथांमोना बुंबाय रावबो खुगायसायाखै दा नोंसोर एनडिएफबि हारसिंल' बिनायखौ सरकारा बोरै गनायनो ओमफ्राय जों खिन्थु मानियाखै जों बुंबाय थादों जे बर'फ्रा जिखौ लुगैदों जिखौ हास्थायदों जिखौ हास्थायनाय सोमावसारदों बेखौ मोनाखै दा जितु बिटिसि बेथ' काउन्सिल स्टेट नङा आरो बेनिखायनो दिनै नङा गाबोनबाबो सोरबा संगठनफ्रा ओंखारबोफिन आन्दलन खालामो बेनिखायनो जोंनो सेपारेट स्टेटखौ नांगौ जों बिथांमोना हो खिन्थु जों बेखौनो लानानै सावरायबाय थागोन होननानै जों नारसिनबाय थागोन ओमफ्राय 2010 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोर 2003 आव जि रिजल्युसन लादों बेखौ मा खालामफिनबाय रिभाइभ खालामफिनबाय जे 2003 आव बिथांमोना बे बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनाव जि कनफारेन्स जादोंमोन आबसुनि बेहाय आलादा रायजो बर'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामनायखौ सासपेनसन खालामनानै दोनथ'नाय जाबाय होननानै बुंदों बेखौ खिन्थु बिसोरो मा खालामनानै बर'लेण्डनि थाखाय बर' रायजोनि थाखाय आलादा बर' रायजोनि थाखाय जों आन्दलन खालामफिनसै होननानै माजबाटनि जिथु कनफारेन्स 2010 बेवहाय लाफिनो आरो लानाय लोगो लोगो बिथाङा आन्दलनखौ स्टार्ट खालामो अब्ला जों एसे गोजोननाय मोनबाय जे सरकारा जिखौ बुंबाय थादों बर'नि गासैबो संगठनानो बिटिसिआनो गोजोनबाय होननानै खिन्थु दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आन्दलन खालामनो ओंखारबोबाय जेब्ला जों इतिमध्य सावरायबाय थाखादों बर'लेण्ड नांगौ होननानै डिमान्डखौनो होबाय थादों दा बेनिखायनो बिथांमोनजों जों जगाजग खालामनानै ज'यैनो जिहेतु बिथांमोनाबो सेपारेट स्टेट जोंबो सेपारेट स्टेटनि सायावनो सावरायदों बिथांमोनाबो सेपारेट स्टेटनि थाखायनो आन्दलन खालामनो ओंखारबोदों जों ज' जानानै खामानि मावनोसै होननानै जगाजग खालामलायनानै बे 2010निफ्राय जुलाइसोनिफ्राय जों एखेलगे आन्दलन खालामबोबाय धरना प्रसेसन हाइवे ब्लकेट ओमफ्राय रेलवे ब्लकेट खालामनाय ओमफ्राय हांगार स्ट्राइक खालामनाय बेखिनिखौ ज'यै खालामबोबाय आरो बिनि फिथाइ हिसाबैनो अन्तत' 2010निफ्राय 2020नि जानुवारिहालागै जों जि 10 बोसोर ज' आन्दलन खालामबोदों बिनि फिथाइ हिसाबै 2020नि 27 एप्रिल खालि 27 जानुवारि खालि जों मोनसे सुक्ति खालामबाय जि सुक्तिनि गेजेरजों जों बर'लेण्ड टेरिटरियेल रिजन मोनसे बेब'स्थाखौ मोनदों